जतो नमसको आने YouTube channel ना subscribe खादी like खादी share खादी आं सानि मुसुं मानि हलाय सिनि आमल challenge by कमला challenge खाना नंनाय जतो नायतंदि आनि फाग्रक बाय नायदि बंनोबो आता आनि सिनि देनबो थाबा सारि बुसुखलाय सारि जतो न सिनि challenge जों कमला बाय आमल कुल challenge खाय माने जतोबो like दे subscribe share खायनि तापक दि नंले आं जतो न कइजा तमा हनाय subscribe खायदि जों भिडिअ कतार कतार तुबि फैनाय इसुंना कमला supplier आमल सान खानाय नायतंदि जतो न आराय खेमा दंलायो सिरिं सिरिं दंथ'गिया आनि बलंनो जतो सया सांगाय तंनि मसिनि बारानक ओइ गांखाव तुइजाबो बा फिना नाय थक्सा खायते दिबा न आं तला त हलासिनि बारा मालिक रंनि न जोंनि सिनि देन लायमो सिनि दतमो आरो किहा लाय आकाबंनि बोलाय दतमो हय बबो फाक सिनि मालिक रंनि बंनि संनक हलासिनि बारम जोंनि रति ग्रुबो बो मालिक रंनो हय हाबानि जों इरबति ग्रुबो जों मुगो बंनि नक तांबाय जह आस्ते आस्ते के टाइम तो बो सतसिनि जोंनि दङ ताबकलाय मलाय बम बहातां सिनेमा लिंनि बम बहाथ'य इरखालाय ताबकलाय जों इरा दङ मुनि इरा सालरक तइन दङसं पखिद्र खाति क्लोज गया पखिर अवस्था माइते मितिर हुआ ओ yang tiaba borok ren दङ बाय जतो न आनि बलंग फास निसिना लाजुरा नायतंगाय रंग आनि बलंग इरनो पलाय रसिनाय टाटा।